गिबियावनो बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टखौ हामबाय होनदों। नैथियाव आंनि बे चेनेलाव दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोमनिसिमबो आरोबाव फिन बरायहरनाय थाबाय। आङो दिनै मोनसे गोदान टपिक लानानै फैदों, बेनो जाबाय उनदाहा। जिसु ख्रिस्टआ पापीफोरखौ उनदाहा खालामनो लिङो। जोङो बाइबेलाव नायनि, सासे पापी मानसिया उनदाहा खालामनानै गोसो सोलायोब्ला सोरगोआव गेदेर रंजानाय जायो। बे बाथ्राखौ जिसु ख्रिस्टआ बे बुहुमाव थानाय समाव सेलाफोरनो बे बोसोन सल'खौ बुंदोंमोन। लुकासनि 15:7 सिरि, आङो नोंसोरखौ होनो बेबायदिनो 99 गोसो फाफिननो नाङै धोरोमियाफोरनि जुनै रंजानाय दंब्लाबो सासे पापी मानसिनि गोसो फाफिननायनि थाखाय सोरगोआव बांसिन रंजानाय जायो। बिदिब्ला जों खोनाबाय, दिनै जिसु ख्रिस्टआ पापीफोरखौ उनदाहा खालामनो गोसो सोलायहोनो थाखाय बे फिदिंनाय बाथ्राखौ बे बुहुमाव थानाय समाव बियो बुंदोंमोन। जोङो नायनि, बेखौ जिसु ख्रिस्टआ गोमानाय फिसाज्ला आरो गोमानाय मेन्दा आरो गोमानाय फैसा बे बोसोन सल'आव मोजाङै फोरमायनानै होदोंमोन। माथाय 4:17 सिरियाव बुंदों, बे समनिफ्रायनो जिसु ख्रिस्टआ खोन्थाबायनानै बुंदोंमोन, गोसो सोलाय, मानोना इसोरनि रायजोआ खाथि जाबाय। जहन 6:37 सिरियाव बुंदों, जिसु ख्रिस्टआ माब्लाबाबो सासे पापी मानसिखौ आद्रि जानायखौ लुबैया। बिनिखायनो बियो बे बुहुमाव थानाय समाव गोबारै बे बाथ्राखौ बियो फोसावदोंमोन। इसोरा पापी मानसिफोरखौ गावखौ नागिरनो आरो गुबुननि दायफोरखौ निमाहा होनो थाखाय हांख्रायदों। बेखौ जोङो मोनो जेसाया 55:6-7 सिरियाव जोङो नायोब्ला मोननो हायो। फोरबोखौ मोननो हानायनि समावनो बिखौ नागिरदो, बियो खाथियाव थानायावनो बिखौ लिंदो। दुष्टआ गावनि गाज्रि हुदाफोरखौ नागारनानै बियो गिदिंफिनथों, अब्ला इसोरा बिनि सायाव अनखांगोन। इसोरा बुंदों, इसोरा दुथां मानसिफोरनि आरो दुष्ट मानसिफोरनि थैनाय आरो आद्रि जानायखौ माब्लाबाबो मोजां मोना। इजिकेल 18:32 सिरियाव बुंदों, अ इजराइलफोर, नोंसोरो मानो थैनो गोसो जायो? मानोना आङो दुष्ट आरो दुथांफोरनि थैनायाव खुसि जाग्रा इसोर नङा। बे बुहुमाव जिसु ख्रिस्टआ थानाय समाव गोबां बे बुहुमाव बियो सोमोगोनां हाबाफोरखौ मावदोंमोन। जाय नोगोराव सोमोगोनां हाबाफोरखौ मावनायखौ नुनानैबो सोलायाखै, बे नोगोरफोरनि बिसय जिसु ख्रिस्टआ बुंदों, अ खरासिन आरो अ बेतसेदा, हाबाब नोंसोरहा! मानोना आं बे सोमोगोनां आं मावनाय हाबाफोरखौ तुर आरो सिदनाव मावनायमोनब्ला बिसोरो थयला जुमनानै गोसो फाफिनगौमोन। नाथाय आं दा नोंसोरखौ बुङो, नोंसोरो गोसो फाफिनिनि थाखाय बिसारनि सानाव तुर आरो सिदननिफ्राय आरो सदम गमरियानिफ्राय नोंसोरनि साजाया गोब्राबसिन जागोन। दिनै इसोरा गोसो सोलायनायखौ नागिरो आरो उनदाहा खालामनानै गुरै गोसोजों गावनियाव फैफिननायखौ बियो लामा नायो। बिनि थाखायनो बियो बे बाथ्राखौ दिनै बुंदों। माथायनि 11:20-21 सिरियाव बे बाथ्राखौ जिसु ख्रिस्टआ बुंदों। रमिया 2:5-6 सिरियाव बुंदों, नों गंग्लायै गावखौ गुरै खालामनानै उनदाहा खालामाब्ला नोङो साजा होजागोन। नोङो थारैनो गावखौ गुरै जानानै उनदाहा खालामोब्ला बियो नोंखौ निमाहा होगोन। नोंनि गोसोआ गोरा, नों गोसो गाबनो हास्थायथारा। बिदिनो नों इसोरनि बोराबनाय आरो न्याय बिसारखौ नुजाहोनाय साननि थाखाय गावनि साजाय होजानायखौ फेदेरनानै लादों। साफ्रोमबो मानसिया गाव गावनि मावनायनि फिथाइफोरखौ मोनजागोन। जायफोरा इसोरनि उनदाहा खालामनो लिंनायाव खोमा होआ, बिसोरहा खैफोद दं होननानै बोसोन बिजाब 1:24-25 सिरियाव जोङो नायोब्ला मोननो हायो। आङो नोंसोरखौ लिंहरबाय थादों, नाथाय नोंसोरो खोनासङाखै। आंनि परामर्शखौ नोंसोरो लायाखै आरो आंजों नोंसोरो फोसाबजानो हास्थायाखै। बिनिखायनो जेब्ला नोंसोरो निदानाव गोलैगोन, अब्ला आङो नोंसोरखौ मिनिनो मोनगोन। जेब्ला नोंसोरो गिख्रंगोन, अब्ला आङो नोंसोरखौ नायफिननाय नङा।
जेब्ला गिथावथाव बारहुंखा बायदि सैनांनाया नोंसोरनियाव फैयो अब्ला नोंसोरो जेरावबो आंखौ नागिरगोन, नाथाय नोंसोरो आंखौ जेरावबो नागिरनानै मोननाय नङा। मानोना नोंसोरो जेब्लायबो गियानजों थाबायाखै आरो फोरबुनि बोसोनखौ नोंसोरो लायाखै। जों बे बाथ्राखौ खोनाबाय। जायफ्रा दिनै फोरबुनि लिंनायाव खोनासङा आरो बिसोरो गोसोखौ गोरा खालामो, बिसोरो दुखुनि समाव गोबांथार इसोरखौ नागिरगोन आरो बारहुंखा बायदि सैनांनाया बिसिनियाव फैगोन, दुखु दाहाया बिसिनियाव फैगोन। जेब्ला बिसोरो सहाय नागिरगोन इसोरनिफ्राय, अब्ला इसोरा जेरावबो बादा होगोन। बिसोरनि दुखुनि समाव इसोरा नायफिननाय नङा होननानै बुंदों। जों दिनै गावनि गोसोखौ इसोरनि बाथ्राखौ खोनानानैबो जुदि गोरा खालामोब्ला, जोंनियाव बे बोसोन बिजाबाव बुंनाय बाथ्राफ्रानो जोंनियाव बे खैफोदफ्रा सौफैगोन। बिनिखायनो जोङो इसोरनि बोसोनफोरखौ जोङो मानिनि। गोबां दुथां पापीफोरा उनदाहा खालामनानै बेबायदि बासायजानाय रैखा मोननायखौ जिसु ख्रिस्ट'आ गावनि बोसोन सल'आव जोंनो दिन्थिदों। जोङो खाजोना खांग्रा लिबिनि सोमोन्दै नायोब्लाबो मोननो हायो। लुक 5:27 सिरियाव जोङो नायोबा मोननो हायो। खाजोना खांग्रा लिबिया माबायदि इसोरनिफ्राय अननाय मोनदोंमोन आरो माब्रै निमाहा मोनदोंमोन, जों बेखौ मोननो हायो। खाजोना खांग्रा जाखाय जोङो बिनि सोमोन्दै नायबाबो मोननो हायो। लुकास 19:9-10 सिरि। सासे सिखावा गावखौ पापी होननानै जेब्ला उनदाहा खालामनानै बुंदोंमोन, अब्ला जिसुआ बेखौ अनखांदों। बियो बुंदोंमोन, "अ जिसु, जेब्ला नोङो नोंनि रायजोआव थाङो अब्ला आंखौबो गोसोखां।" अब्ला जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, "आं नोंनो जबान होयो, दिनैनो नोङो आंजों पाराडाइसआव लोगोसे थांनो मोनगोन।" अब्ला जों मिथिबाय, दिनै गावखौ पापी होननानै उनदाहा खालामनाय साफ्रोम बेक्तिफ्रा बेबायदि बासायजानायखौ जोङो मोननो हादों। जोंखौ दिनै जिसु ख्रिस्ट'आ उनदाहा खालामनो लिङो। बियो सोरबा सासे पापी मानसिनि थैनायाव खुसि जाग्रा गोजोनग्रा इसोर नङा। जों बेखौ इजिकेल 18:32 सिरियाव जोङो स्पष्ट मोननो हाबाय। जोंनि सिमान लानाया गोरबोनिफ्राय जानो नांगौ। 2 करिन्थियास 9:10 सिरियाव जोङो मोनो, मानोना इसोरनि गोसो बायदि बिखा खामनायजों गोसो फाफिनब्ला बासायजानायाव दैदेनलाङो, बेयाव दुखु गैया आरो जिंगा सिनांगौ गैया। आङो जायफोरखौ मुंख'बोबाय बिसोर गासैबो उनदाहा खालामनानै बासायजानाय बाइबेलनि फोथायारिफोर। जोङो बे बिसयाव रावबो गोरोन्थि दाबुजि। रावबो पापखौ दोनखोमानानै जोङो देरहानो हाया आरो जोङो जौगानो हाया। इसोरा जोंनि सिमान लानायखौ नागिरो। रावबो जिनाहारि खालामग्रा, गुबुननि गाज्रि मुं सुग्रा, सेख'ग्रा, मुर्ति फुजा होग्रा, लांसुनिया, बिसोरो इसोरनि रायजोआव हाबनो मोना। 1 करिन्थिया 6:9-10 सिरियाव बुंदों आरो नुजाहोजानाय 21:8 सिरियाव बुंदों, रावबो गिख'फोर, लाजिगुसुफोर, लांसुनियाफोर, जिराहारि खालामग्राफोर, मोन्थोर रायग्राफोर, मुर्ति फुजा खालामग्राफोर, गुबुननि गाज्रि मुं सुग्राफोर, जादु मोन्थोर खालामग्राफोर, बिसोरनि रावबो इसोरनि रायजोआव हाबनो मोना। बे बाथ्राखौ स्पष्ट बे नुजाहोजानाय 21:8 सिरियाव बुंदों। अब्ला जोङो मिथिबाय, दिनै रावबो गाज्रि मावग्रा आरो जिनाहारि खालामग्रा, उनदाहा खालामै बेक्तिफ्रानो इसोरनि रायजोआव हाबनो मोना होननानै जों मिथिबाय। प्रथम पिटार 1:15 सिरियाव बुंदों, नोंसोरखौ लिंहरग्रा इसोरा जेरै गोथार, नोंसोरबो बेबायदि गोथार जाथारनांगोन, मानोना गोथार जायाब्ला रावबो इसोरखौ नुनो मोना। आङो दिनैनि उनदाहा खालामनायनि सोमोन्दै आङो बेसेखौनो बुंनानै दोनथ'बाय। गोजोन्थों।